आसामाव दुं दुं हाव हाव बार बारगासिनो दङ। बे बाराव आसामनि थागुबै एसटिफोरनि थाखाय गिख्रंथाव मोनसे जाहोन। मानोना जोंनि बे बारा एसटिनि थाखाय गिलु बालु मोनसे भाइरास, जाय भाइरासनोखि एसटिखौ फोजोबस्रांगोन। जौगानाय हारिखौ जोंनि गेजेराव जाबसिननानै जोंनि एसटिनि मोनथायखौ सेनानै लानायनि मोनसे हरजन्त्र खालामदों। बे हरजन्त्रनि गेजेराव जोंनि एसटिफोरनि गासैबो रांखान्थि, समाजखान्थि आरो जोंनि हारिमु गासैबो जोबस्रांलांगोन। दा बेखायनो जोंनि गासैबो दुलाराय आसामनि एसटि गासैखौबो खावलायदों, दिनै बे दुं दुं बारहावायाव जोंनि बे एसटि जाबसिननायखौ जों जेरैखि जाया होबथानांगौ आरो गासैबो जोंनि एसटिफोरखौ गुरै खावलायदों जाहाथे बे एसटिनि मोनथायखौ जों लाखिनो हायो। आरो जोंनि बिटिसि सरकारनि माखासे एनअसि हरनाय खोन्थादों। बे एनअसि हरनाया थारब्ला बिथांमोना थाबैनो बेखौ उइद्र' खालामनाया जोंनि थाखाय जोबोद मोजां खोथा। जों गासैबो दुलाराय एसटि जानानै बिथांखौबो जों मानाव गेदेर शिब हाग्रामा बिथांखौबो जों गुरै खावलायहरदों। नङाब्ला जोंनि इयुन जोलैया जेरावबो जों जेननांगोन। लेखा फरायाव, डाक्टर इन्जिनियार फरायनायाव जों जेबो खाबु मोननाय नङागोन। आरो बे जिथु जोंनि दानि एसटि गोदान पलिसि खालामदों, बे जाबाय थाखानाय एसटिफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे लामा। मानोना दिनै एसटि जिथु दङ बे जोबोद एसेल'। बे जौगानाय एसटिखौ होनाय लोगो लोगोनो जों जेरावबो खाबु मोननाय नङागोन आरो जों गोदोसोना थानांगोन आरो जोंनि उन जोलैफोरा जोबस्रांनायनि मोनसे गिदिर खहा। बेखायनो बे मोनसे जिथु खान्थि, बे खान्थिया जोंनि थाखाय मोनसे गिलु बालु भाइरास, जाय भाइरासनि गेजेराव जों गाबनानैबो जों बारग'नो हानाय नङागोन। सम थानायाव जों जुदि होबथानो हायाब्ला, सम थानायाव जों ज' जानो हायाब्ला जों अराय सम दुखु लानांगोन। बेखायनो दुलाराय जोंनि आसामनि एसटि बयखौबो जों आखाइ खबजबनानै जों खावलायदों जाहाथे जोंनि बे जेंनानिफ्राय जों बारग'नो हायो। आरो बे जिथु बिल, मैया दाखालि जिथु बिल पास खालामनाय, बिल ले खालामदों, बेखौ जों थाबैनो जेरैबाबो जों होबथानो नाजानांगोन। आरो बेखौ होबथानो थाखाय जोंनि दुलाराय जोंनि एसटि माहारि, बर', जायखिजाया धोरोमनि मानसि, जायखिजाया जोंनि समाजनि जों एसटि माहारिफ्रा ज' जानानै बेखौ जों जेरैबाबो होबथानांगोन।